बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दं। मानो होनबा आं गोबाव जाबाय भिडिअ बानायनाया। दिनै मोनसे टपिक लानानै भिडिअ बानायबाय, अननानै नोंथांमोनहा नायलांजोबदो। फैदो बिदिब्ला जागायदिनि भिडिअखौ। दासान्दि आसाम सरकारनि जानाखि बर'फोरनि सायाव जानाखि पलिसि खालामबाय थायो, बे पलिसिया माबोरै फैयो नोंथांमोनहा गोबाङानो आसरित साननो हागौ। बेयो मोनसे जोबोद गोरलै पलिसि खालामनाय बे आसाम सरकारनि थाखाय। मानो होनबा जोंनि मोनसे एग्रिमेन्टआनो बिदि खालामनानै होखानाय बायदि जादों। अपेन लामा खुलिनानै होनाय बायदि जाबाय बिसोरनो। बेनो जाबाय बिटिआर एकर्ड। नोंथांमोनहा गोबांनि गेजेराव सोरबा सोरबा बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ नायजोब्बाय जानांगौ, सोरबाफोरा नायजोबाखै, आरो नायजोब्बायबाबो सोरबा सोरबा बावबाय जानांगौ। मोजाङै स्टाडि खालामबा मिथिगोन दि बे बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरा जों बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां आरो साननो गोनां। दा जानाखि आसाम सरकारनि पलिसि, डाइरेक्ट बिसोरो आसाम सरकार डिसिजन कानेक्सन थायो नालाय, आरो माखासे बिटिसिनि पावारफ्राबो डिसिनि गथायजानाय जाबाय नालाय, बियो मोनसे जोबोर गोरलै खामानि आरो। दा बेखायनो जोंनि थाखाय जोबोद मोनसे साननो लागा जानानै फैदों। बे जाबाय बर'फोरनि हाखौ सेनो नाजानाय गुबै थांखिया। बेनो जाहैबाय बिटिआर एकर्डआव नायब्ला मोनो 7.2 दफायाव नायब्ला मोनगोन दि आसाम सरकारासो थारमाने गासिबो बिटिआरनि कास्ट लेन्ड, ग्रेजिं लेन्ड, वाटार बडिस बिसोरखौ संरैखा खालामनाया आसाम सरकारनि आखायावसो आरो, थारमाने इलिगेल एनक्रचमेन्टफोरनिफ्राय। थारैनो बुंनो थाङोबा जोंनि बिटिआरआवथ' 30% जों जेनेबा सोरबा बायदिया फरेस्ट रिजार्भ, कास्ट लेन्ड बेफोरबायदियाव थानाय आरो। जुदि आसाम सरकारा बे दफाखौ मावफुंमारोब्ला जों ओरैनो होखारजानाय बायदि लामायाव फैखायो आरो। बेखायनो दा जोबोर सुबिदा मोनदों आसाम सरकारनि थाखाय। आसाम सरकारनिफ्राय एनअसि फैनायफोरखौ बिटिआर सरकारा गम मोनाबो जानो हागौ। मानो होनबा डिसिजों आसाम सरकारजों डाइरेक्ट कानेक्सन दं नालाय। इयुनाव आसाम सरकारजों डिसिजों जेनेबा मा खामानि मावखो बेखौसो उनाव एनुवेल रिपर्ट बिटिसिनि सिबनो हरगोन नालाय। बेखायनो बिसोरो दासान्दि मा मावदों मा मावाखै, बिसोरो अबेबा मावनाय अबेबा माविखौ दा बिटिसि सरकारा गमखौनो मोना आरो। बेखायनो दाख्लै एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिसिनि सिबाबो बेफोरबायदि थांखि लानाय जाथ'वाखैसो होननानै बुंदोंमोन, एनअसि गैया होनदोंमोन। नाथाय दा थार सैथो बाथ्राया ओंखारबाय। दा मोजां बुंफ्लानानै बुरखायनो नाजाफिनगासिनो आरो मोनसे फंसे बाथ्रा बेनोदि इउटुबारफोरखौ EM रन्जित सारा इउटुबारफोरखौ एसे बखिदों। नाथाय बिदि नङा, इउटुबारफोरा गोबां बर' हारिनि थाखाय मोजांसो खामानि मावदों। मानो होनबा बिसोरनि दारैनो गोबां थार बाथ्राफ्रा बेरखांगासिनो दङ। दा बे थार बाथ्राफोरा एबा गावसिनि गोसोम मैलाफोरा मोगथाङाव नुजानो फैगासिनो दं। बेफोरखौ नुजानायखौ बाजानानै एबा गिनानै बिसोरो बायदिसिना, बेखायनो इउटुबारफोरखौ मानि बिदि बुंदों आरो। दा गिनांगौ लागा गैया, जेबो नङा। इउटुबारफोरा मोनसे बियो इन्डिपेन्डेन्ट ससियेल मिडियानि मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म। बियो बयहाबो राइट दङ। रावबोथ' गाज्रि खामानि मावाखै नुनायावबो। माथो
बयबो मोजां हारिनिनो मोजां खामानि मावगासिनो दं। उल्थां फाल्थांखौ गावसोरसो खालामगासिनो दं। ओरैबा ओरै ओरैबा ओरै नंगौखौ नङि होनो, नङिखौ नंगौ होनो, बेफोरबायदि आरो। स' गाइस बिदिबा जों थारैनो बर' हारिया खौसे जानानै सांग्रां जानाया मोजां। बेनो जोंनि थाखाय बेबो मोनसे लासैनो इउटुबारफोरनि गेजेरजों जागोन होननानै आं आसा खालामो। बेखायनो बयबो इउटुबारफ्रा मोजां गोख्रोङै हाबा मावबानो जाबाय। आं बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै। नायजोबनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय आरो अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, जाहाथे इयुनाव आंबो सासे दावगानाय इउटुबार जानो हायो। स' गाइस बिदिबा दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि जै।